हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै एसबी भिडिअ बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां सुबर्ण बसुमतारीजों डिरेक्शन होजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जोर दे लोगोफोर। स' लोगोफोर बे जोर आबुं बर' सावथुननिनो पार्ट 7 भिडिअखौबो कमेडि किं इउटुब चेनेला रिलिज होना होबाय दे लोगोफोर। एक्चुअली जाय बिथांमोना दासिम जुदि बे पार्ट 7 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनावनो टेग खालामना होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव चेक खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बेबायदिनो जोंहा फैनो गोनां माखासे इप'स्टफोरखौ नायबावनो थाखाय कमेडि किं इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ सापर्ट खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना भिडिअ माखासे फैनो गोनांखौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। गुबुन मोनसे भिडिअफोरा जुदि रिलिज जायो अब्ला नोंथांमोननिसिम आं मोनसे गुबुन भिडिअजों दायो आपडेट होना होगोन दे लोगोफोर।